खुलुमबाय आं रन्जित कुमार ब्रह्म आरो दिनै पार्टी दानाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो गोबां मोजां सान साननानै लायो दिनैनि दिनाव खारन बे पार्टी दानायनि खेत्रआ जाहैबाय जोबोद गोनांथिमोन जोंनि थाखाय मानो होनना बुङोब्ला दिनै खाबु मोननायलाय बिराद गोबावनिफ्राय मानसिफ्रा गोबाव समनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन दे बिटिएडि बा बिटिएडिनि खेत्रआव जों बिटिआरनि खेत्रआव जिहेतु मोनसे बे हालामाव जिहेतु कन्डिशनखौ नुदोंमोन टार्म्सआव मोनसे गोदान पार्टी नांगौमोन होननानै आरोखि खिन्थु सेरखम बायदि बहुत सेस्था खालामदों बिराद मानसिफ्रा हायाखै जिहेतु गोदान पार्टीखौ दानो थाखाय आरो आं बेखौल' बुंनो सानदों दि स्ट्रंलि एसएमएस हरनो सानदों दिनै इउपिपिएल बिपिएफखौ मोनसे खोथाखौ साननानै नाय बिसोर दिनै मोननै हान्जायाबो बांसिन बिसोरो मा गावनि मानसिखौल' गुरुत्त' होनानै जेनेबा माला गानहोलायबाय थादों खिन्थु बिसोरनि खेत्रआव आं स्पष्ट दिनै बुंनो थाङो दिनैनि खेत्र फैबाय थानाय दानाव बिसोरो 2024आव जेसेबां सेस्था खालामा मानो देरहानांगौखौ आं दै जिङाव नुहुरनो मोन्दों खारन बिसोरनि उइकआ बेनो खारन एमपिनि खेत्रआव मोनसेल' हान्जाजों मालाबाबो देरहानो हाया देरहासार जानो हाया बेखौ स्पष्ट खोथा मोनथिगौ खारन बेखौबो आं नुदों आरो लोगोसे जोंना फैबाय थानाय दानाव जेरखम जे बिजेपिआ जेरखम दा जाग्लाबनो सेस्था खालामगासिनो दङ आं सानो दि इउपिएल बिपिएफ मोननै बिजेपि टिम बायदि जानानैसो बे खामानिखौ मावगासिनो दं स्पष्ट खोथा बुंनो सानो क्लियारलि मानो होनना बुङोबा दिनै जोंनि नैबे पिआरपि पार्टिनिफ्राय आं सासे जेनेबा प्रेसिडेन्ट हिसाबै आं दिनै बेखौ बुंनो सानदों फैबाय थानाय दानाव आं स्ट्रंलि बे खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै आरो गसाइनाव आरो अबंलावनो आर'ज गाबनानै बेखौल' बिगोन जे जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबां बिटिसि ओनसोलनि आं बेखौनो स्ट्रंलि एसएमएस हरनो सानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जे बे पार्टीखौ लानानै आं जोबोद आवगायलांगोन आं आसा खालामो आरो लोगोसे गोबां मोजां मोजां इन्टेलेक्सुवेलि आं सावरायगासिनो दङ जे नोंगौ सार मोजां खोथा नोंथांनि बादा मोजां बे पार्टीखौ दानाया नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथि आरो बे खोथाखौनो बुंदों आरोखि दिनै आं बुंनो साननाय खारना जाहैबाय आङो इउपिएल बिपिएफखौ आङो बेबायदि दुसिनो थायाखै मानो होनना बुङोबा आं मोनसेल' खोथा होनगोन दा गारि दाब्बाया जुदि थिग नङाबा नङा होमबा गारि दाब्बाया जुदि मोननैबो गारि दाब्बाल'जों मा जानो इन्जिनानो जुदि मोननैबो थिग नङाबा बोरै सोलिनो बेखौसो आजिखालि आं बुंनो सानो आरोखि दानि निउ जेनेरेसनाव दा बेबायदि गारि इन्जिना सोलिला खारन दा नैबे आधुनिक आरो दा जेरेखम G20 होना होमबा बेबायदिनि थाखाय जेनेबा दा गोदान जुगाव दा बेफोरबायदिया सोलिला गोदान दाब्बा फैनांगौ आरोखि सरि गोदान इन्जिन फैनांगौ दा बे इन्जिना जुदि थिग जायाब्ला बे खसा बोरै खारदो आं बेखौ बुंनो सानदों दा मोननै हान्जानि जेनेबा गारि इन्जिनानो थिग नङाब्ला बे जेनेबा खसालाय बोरै खारनो हारसिंथ' खारनो हाना आसल इन्जिनासो इन्जिना थिगब्लासो गारिया खारगोन आं बेखौनो बुंनो सानदों आरोखि दा आङो जोबोद गोनांथि बे पार्टीखौ लानानै दिनै आं प्रेस कनफारेन्स होदों खारन गोबाव समनिफ्रायनो बेखौ गोलाव समनिफ्राय सिन्था खालामबाय थादों खारन आंबो मोनसे समाव नेसनेल पार्टियावनो आं मोजाङै मावदोंमोन खिन्थु दा थासारिया जिहेतु जों साननानै नायदों खारन जोबोद जोंनि थाखाय गोनांथि जे रिजनाल पार्टिया आरो बे रिजनाल पार्टि नङाबा जोंनि माबाया फैबाय थानाय दिनाव जोङो बे माबाखौ जोंनि एरियाखौ सेफगार्ड खालामनो हाया मानो होनना बुङोबा दिनै कंग्रेस एन्ड बिजेपि बिथांमोनहा एकमात्र दिल्लीनि प्रब्लेमखौल' बुजिगौ जे दिल्लीयाव मा जाया बेखौल' बिसोर माथा मारियो हो दिल्लीनि खोथाखौल' बुजिगौ बिसोरो जिहेतु बिसोरनि खोथाया जाहैबाय आं बेखौनो बुंनो सानो जे माबा मोनसे प्रब्लेमा बिसोरो स्पष्ट खोथा बुङा माबा मोनसे फिसा प्रब्लेमा बिसोरनाव दिल्लीयाव थांनांगौ फ्लाइट गाखोनानै खिन्थु जोंनि प्रब्लेमखौ बे दिल्लीनि मानसिफ्रा दिनै जिखुनु बिजेपि कंग्रेसनि मानसिया मिथिया दा साननै सानथामसो दान थांनाय खालि मोनसे जोबोद मिनिथावना बुस्थु नुदों जोंनि एमसि एमएलए बनरगाव समस्तिनि राजिब बांगाल नङा होमबा राजिब बांगाल आदाखौ दिनै भबेश कलिता बिथाङा जेनेबा सासे स्टेटनि प्रेसिडेन्ट जाना माबायदि आखाइजों जेनेबा नारगारामोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जों नेसनेल पार्टिया बेफोरबायदिनो बेल' नङा अनेक बेबायदि जाथायखौ जाबोनाय नुदों दा ओंखायनो आं बेबायदि खेत्र जाहाथे फैबाय थानाय दानाव बिदि दाथों बेखौ आं बुंनो सानदों खारन इउपिएल बिपिएफनि हान्जानि पार्टिनि जिहेतु माबाखौनो आं जे नुनो मोन्दों जे लोरबां हिसाबै जे बिथांमोना गारि इन्जिना थिग नङा आं बेबायदि खेत्रआवसो आं बुंनो सानदों आरोखि बिथांमोनखौ आं एथबां जावनो थाङाखै खिन्थु स्पष्ट आंनि खोथाखौ आं बुंनो सानदों जे बिथांमोना गावसोर मथे गावसोर मावबाय थाथों आरो बिथांमोनखौ जावनाय आंनि धर्म नङा मानो होनना बुङोबा इयं जेनेरेसन दानि सोमजिनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फैबाय थानाय दानाव मा जों मोजां इनकारेज खालामनो हानांगौ बेखौसो सेस्था खालामनांगौ आरोखि आं बांद्राय बुंनो गोसो गैला एसेखिनियाव आं बुंनानै फोजोबबाय।